खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि गोथार मंगलबारजों लोब्बा लाखिनानै मोनफ्रोमबो जिल्लाफोरखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालियाव आरज गाबदों। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालियाव रोजा रोजा बाथौ सिबियारिफोरा मोनफ्रोमबो गोथार मंगलबाराव आरज गाबबोगासिनो दं। थिग बेबादिनो दिनै गोथार मंगलबाराव गुवाहाटी नोगोरनि आहमगावआव थानाय दुलाराय बाथौ थानसालियाव गोथार मंगलबारजों लोब्बा लाखिनानै कार्बि आंलं जिल्लानिफ्राय बाथौ सिबियारि बिथांमोना दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालियाव 600निबो बारा माइनाव आफाद दौरि लाइमोन आरो आरज हानजाया फैनानै आरज गाबदों। दिनैनि बे गोथार मंगलबारजों लोब्बा लाखिनानै आरज गाबनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। लोगोसे बे हाबाफारियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि शभाराम बसुमतारी, दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी, दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि मुनाराम बर' बिथांमोनजों लोगोसे मिरु बाथौ गौथुमनि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। दिनै गोथार मंगलबार बारायाव गुवाहाटीनि नैबे बाथौ थानसालियाव हाबफैनो मोननानै आं खुगाजों फोरमायख' हायै सोदोब मोननाय मोनसे गोजोननाय, खुसि, मोजां मोननाय मोनदों। बेयाव फैनानै आं नुफैबाय कार्बि आंलं जिल्लानिफ्राय 600निबो बारा बर' सुबुंफोरा, बाथौ सिबियारि बर' सुबुंफोरा बेयाव खाम, सिफुं, सेरजा लानानै बाहागो लाफैदों। बिथांमोननि गोसोआव मोनसे लुबैनाय जे बाथौआ जोंनि बर' हारिनि धोरोम, गुबुन गुबुन धोरोमाव मोननाय बादि गियान, बोर, आशीर्बाद, सान्थि गासैखौबो बाथौ धोरोमावबो मोनो। बेनिखायनो बाथौ धोरोमखौ एंगारनानै बबेबा धोरोमाव बारस्लायलांनानै जिबननि सान्थि, गोजोननाय, जौगानाय, इसोरनि बेंनाय बेफोरखौ नागिरनानै थांनाया बांद्राय बानजाथाव नङा। बे बाथ्राया दिनै फोरमान जादों। बेखौ आं नुफैनानै खोब गोजोननाय मोनदों। आरो गुवाहाटी बादि नैबे नोगोरमायाव बाथौ थानसालिनि थाखाय, बाथौआरिफोरनि थाखाय बे मोनसे थानसालि दङ, जाय थानसालियावहाय गासै आसामनि जिल्लाफोरनिफ्राय सोलाय सोलायै गोथार मंगलबार बारायाव बेबायदि हाबाफारि लाबाय थायो, आरज गाबनाय हाबाफारि लाबाय थायो। बेवहायनो जोङो खना खनला बर'फ्रा ज' लोगो मोनलायनाय, ज' सिनायलायनाय, अनलायनाय, मोजां मोनलायनाय मोनसे सुजुग जोङो मोनदों। बेखौ नुनानै आं मोजां मोनदों। बेनि थाखायनो आङो दिनै साबायखर बावनो लुबैदों। जाय बिथांमोनहा, जाय गेदेमा बिथांमोनहा नैबे ओनसोलावहाय बाथौफुरियाव, गुवाहाटीनि नैबे बाथौफुरियाव बाथौनि थाखाय, बाथौ थानसालिनि थाखाय जायफोर हा आवग्रिनानै दोनदों, बिथांमोनहा गमामायैनो खुलुमजाथाव, सिबिजाथाव। बिथांमोनहा दिनै जायफोर थांनानै दङ बिथांमोनखौ सिबिनांगोन, आरो जायफोर गोमालांबाय बिथांमोनखौबो जोङो सिबिनांगोन। आङो दिनै बेखौनो बुंग्रोबाय। जायफ्रा हा आवग्रिनानै दोनदों बिथांमोननिसिम आङो खुलुमनाय, सिबिनाय बावहरबाय। आरो कार्बि आंलं ओनसोलनिफ्राय जायफोर रायजो राजा बेयाव बाथौ सिबियारिफ्रा बाहागो लाफैबाय, आरज गाबफैबाय, बाथौआनो जोंनि बर'फोरनि धोरोम, बेनोल' मोनसे जोंनि धोरोम, आंगो धोरोम होननानै जायखौ फोरमान होनो थांगासिनो दङ, बिथांमोननिसिम आंनि मोजां मोननाय आरो गाहाम अनसायनायखौ बावहरबाय। आरो दिनै दुलाराय बाथौ गौथुमखौ जाय दैदेनगिरि बिथांमोनहा बिबान लानानै दैदेनगासिनो दङ, बे दैदेनगिरि बिथांमोननिथिंबो आङो मोजां मोननाय, गाहाम हामलायनाय आरो अननायखौ बावहरबाय। आंबो सासे बाथौ सिबियारि। आंनि गामियावबो गोदोनिफ्रायनो बाथौ दङ, खेराइ दङ। दिनै आं जाय जायगायावहाय न' लुनानै दङ बेयावबो बाथौ दङ, आंनि न'आवबो बाथौ दङ। बाथौसालियाव आंबो बाथि सावबाय थायो। आफा बाथौ बोराइखौ, अबंलारिखौ आंबो खुलुमबाय थायो। आंहाबो फोथायनाय दङ, बिस्सास दङ जे भगबान आफा अबंलावरिनि अननाय बोरखौ जोंनो नांगौ। आरो बे अननाय बोरखौ बाथौनि गेजेरजोंनो
बाथौआव खुलुमनायनि गेजेरजोंनो मोनो होननानै बिसास आरो फोथायनाय दङ आरो बे फोथायनायखौनो लानानै आङो दिनै न'खराव दैदेनलांगासिनो दङ आरो आं बेखौनो आङो हांख्रायहरदों जायफोर माने बाथौआरिफोर बिथांमोनहा जायफोर बर'फोर बिथांमोनहाबो बाथौनि फारसे फोथायनायखौ गोथौनिफ्राय गोथौसिन गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनानै लानांगौ आरो बाथौखौनो गावनि असे धोरोम होननानै न'खराव समाजाव जेरावबो जायगा होनांगौ होनब्ला जोङो बर'नि सिनायथिखौ मोनसे रोखोमै प्रिथिबियावहाय फसंलांनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ आरो बे फोथायनायजों आङो बयखौबो खावलायहरो। गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोदों। दिनै कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मिरु बाथौ थानसालियाव आर'जनि हाबाफारि लाफैदों। बेवहाय जों दिनै मिथिनो मोननाय बायदिबा 600नि बांसिन बेवहाय बाहागो लाफैदों आरो बे दुलाराय बाथौ गौथुमनि फान्जामुथि बायदियै जोङो गिबि देंखोना थांबाय एबा नैथि हाबाफारि बेयो थांनाय हजाय जिल्लानि दंमोन सेथियाव, नैबे नैथि बै आसामाव थानाय 28 जिल्ला आफादफोरखौ लानानै बै फान्जामुथि लेखा जों रानना होनाय जादोंमोन। बै गोथार मंगलबार सानाव सप्तानि सानफ्रोमबो बेबायदि हाबाफारिया जाबाय थादों आरो दिनै कार्बि आंलं जिल्लानि आरो बै आर'ज गाबनाय हाबाफारिनि गेजेरजों बर' माहारिनि गेजेराव बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय आरो बर' माहारिनि गेजेराव खौसेथि आरो गोजोन थासारिखौ बोराइ बाथौनि सेराव संग्रिनानै जाहाथे जों खौसेयै थानो हायो, जों सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन अनलायनायनि गेजेरजों जों बर' माहारिखौ जों दाफामनो हायो, बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थाखाय दिनैनि बे आर'जनि हाबाफारि लानाय हाबाफारिया दिनै गमामायैनो दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे बर' माहारिजों मोनसे मोजां मेसेज होदों आरो बे गमामायैनो जोंनि बर' हारिनि गुबै बाथौ धोरोमनि जिथु आसार खान्थि, राव थुनलाइ, हारिमु गासैखौबो जौगानाय बिथिङाव दिनैनि समाव हाबाफारि लानानै मावबोगासिनो दङ आरो दिनै बेवहायनो जों बे आर'जनि हाबाफारियाव गाहाय बिबुंथिगिरि हिसाबै जों आलासि हांख्रायनाय जादोंमोन। बेनो जों क'क्राझार गार्लस कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर आदाराम बसुमतारी बिथांखौ जों बे दिनैनि समाव मोननो हानाया जोंनि थाखाय जोबोर साफाल गोनां आरो जोङो दिनै बाथौ धोरोमनि थाखाय बेबायदिनो आसामाव थानाय आरो आसामनि बायजोआव थानाय जोंनि बर'नि सानसुमै बिथांमोनखौ दिनै बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो मंगलबार गोथार मंगलबार सानाव जों आर'जनि गेजेरजों जोङो बेबायदिनो बर'नि सानसुमै बिथांमोनखौ लेंहरनानै मोजां मोजां बिबुंथिफोरखौ बोसोनफोरखौ मोननो हानायनि राहा खालामनानै जों लादों आरो बेबायदि लेखायै जोंनि सानसुमै बिथांमोना बाहागो लादों आरो बाथौ धोरोमखौ जौगाहोनो थाखाय दिनै गासै जोंनि बर'नि सानसुमै बिथांमोनाबो नाजादों। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरिफोरा नाजादों, जिल्लानि बिबानगिरि बिथांमोना नाजादों, बियाबनि बिथांगिरि बिथांमोना नाजादों, माइनाव लाइमोन दौरि आसारि बिथांमोना दिनै गमामायैनो बाथौ धोरोमखौ दिनै सामना हामना खालामनो थाखाय खामानि मावदों आरो बेजों गोजोनथाव मोनसे जों दिनै बाथौ धोरोमनि गेजेराव गोबां सोरबा सोंलु खालामबाय थायोमोन। बाथौ धोरोमनि गेजेराव गोबां आफादफोर दङ, बे दिनैनि गेजेराव मानो गावस्रानानै दं? दिनै जों खौसे खामानि मावदों, जों मोनसे कअर्डिनेसन कमिटि दानानै दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायजों आरो दिनै कअर्डिनेसननि हेफाजाबै बाथौ धोरोमखौ जोङो गेवलांसार खालामनो थाखाय जोङो बर' माहारिनि गेजेराव दिनै मोनसे मोजां परिबेस आरो थासारिखौ जों लाबोनो हादों आरो जों खौसेयै दिनैनि समाव खामानि मावबोगासिनो दं। दायो मिरु हिसाबै जोङो बेयो हयथ' जोङो गोबां बाथ्राखौ बुंनो सानाब्लाबो आरो जोङो सावरायगासिनो दङ आरो जिल्ला आफादनि बिबानगिरि बिथांमोना जों गासैबो बर' माहारिनि गेजेराव मोनसे बाथ्राखौ जों बयबो नुनो मोनदों ससियेल मिडियानि गेजेरजों जे गोथार बाथौ साननि गेजेराव फैबाय थानाय बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्माखौ उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि ओनसोलाव खुंनो थांगासिनो दङ। बेवहाय
27, 28, 29, 30 बिथांमोना बे सानब्रैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनो थाखाय लानायखौ दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बरायदों। नाथाय बेवहाय जोंहा थिखानाय आरो बे थाखानाय बे खालाराव बिथांमोना खुंनो थाखाय बे खालारखौ लानाय जादों। जों बर' थुनलाइ आफादखौ जों खावलायहरदों, लाइजामबो हरदों। बिथांमोना जोंनिसिम लाइजाम हराखैमोन, नाथाय बावैसो सिगां बे खालारखौनो लानानै फैगोन 7 डिसेम्बर बेवहाय डिमाकुसियावनो सावरायनाय जागोन। आरो बे खालिसो जों रोखा बुंनो हागोन बिथांमोना फावसायनो हादोंना हायाखै। दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों फावसायनो थाखाय बे खालारखौ जाहाथे जायखिजाया जे गेजेरजों बे हाबाफारिखौ एरायनो थाखाय आरो बयखौबो दिनै गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोंखौ राहा खालामनानै होनांगौ। मानो होनोब्ला जोंनि गेजेराव बेयो थुनलाइ सिबिनाया बाथौ धोरोमनिफ्रायनो जोङो 80%आ बेवहाय बाहागो लायो। आरो जोङो दिनै फरायसालिमा, फरायसालि आरो गामि आफाद, जिल्ला आफाद, बियाब आफाद गासैयावबो दिनै गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै खुंफुङो। बेवहाय जोंहा बर' माहारि हिसाबै साननांगौ बाथ्राया बेसो जादों बे खालारखौ। बेनिखायनो जोङो बे आसाम गभर्नमेन्टआ बन्द' सान हिसाबै फोसावदों। आरो जोङो 2018 मायथाइनि 18 डिसेम्बराव जों बेखौ मोननो हादों आबुं बन्द' सान हिसाबै, स्टेट हलिडे हिसाबै। जों बेखौ जों बयबो मिन्थिखागौ आरो केलेन्डाराव थाखायो। जोंना बे खालारजों थि जाखाया। जोंनिया बे खालारा मालाबा फावसायो, मालाबा आवगायो। नाथाय मागो दाननि नैथि गोथार मंगलबार सानाव बेखौ बाथौ गोथार सानखौ गाजा गोमजायै आसाम नाङै आरो आसामनि बायजोआवबो थानाय बाथौ सिबियारि बिथांमोनाबो साननैनि हाबाफारि, सोरबा सानथामनि हाबाफारि, सोरबा सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो लादों। आरो बे बोसोराव जोङो बै जिल्लाखौबो जों खावलायनो थाखाय जोङो सानगासिनो दंमोन जे बिथांमोना जिल्ला आफादनि गेजेराव गाजा गोमजायै साननैनि हाबाफारिजों खुंनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमखौ जिल्ला आफादा खावलायबाय थादोंमोन। नाथाय बे खालारखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां गोनो गोथोआ सोमजिदों। आरो निस्सय बे सावरायनायनि गेजेराव बर' थुनलाइ आफादजों आरो दुलाराय बाथौ गौथुमजों जथाय सावरायबा निस्सय बिनि मेकानिजमा ओंखारगोनखौ जों नुहुरदों आरो।